बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनानै फिन खेबसे लोगोफोरा आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना आपडेट्सखौ नायलांनो हागोन। तो बिदिब्ला लोगोफोरा आङो आपडेट्सखौ होलांदिनि। जोङो बयबो मिथिखानाय बेबायदिनो जोंहा PM किसान जिथुनाखि 19 किस्ति ना 19 नम्बर इन्स्टलमेन्टआ जोंहा हाबनो गोनांमोन, नाथाय गोबांथार लेट जाबाय लोगोफोर। तो गेजेरावनो जोङो गोबां बेबायदि भुवा ना तो दावराव जानायखौ जोङो एसे नुनो मोनबाय। बेबायदिनो भुवायैनो PM किसाननि रांफोरखौ लागासिनो दं जाहैदों, बेनिबो एसे जोङो दावराव नुनो मोनबाय ना। दा मा जागोन बेखौथ' मिथिनो मोनलिया। गोबांफोरा माने बेबायदि हरफिननांगोन जाहैदों। तो बेखायनो बेबायदि फैसायाहाय हाबाखै आरो बेबायदिनो पेन्डिंआव दङ ना। तो जियानो हक दा जोंहा फैसाया हाबनो गोनांथारमोन। सेकेन्ड उइकआवनो जानुवारि सेकेन्ड उइकआवनो हाबनो गोनांमोन, नाथाय हाबासै ना। गोबां लेट जाबाय आरो जोङो दा बेबायदिनो 18 तारिखआव फैसाखौ जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दोंमोन, नाथाय 18 तारिखआबो फैगासिनो। फैसाया हाबगोन ना हाबा तो जोंनो बेखौ समासो खिन्थासिगोन। आरो फैसाया हाबखागोन, हाबैनि जेबो माने प्रब्लेम गैया आरोना। तो फैसाया हाबगोन, मोननो गोनांखौ मोनखागोन। तो जोङो वेट खालामनांगोन लोगोफोर आरो नेनानै थानांसिगोन। तो जायफोरा बेबायदि ना मोनबाय थाखायोमोन तो जोङो चेक खालामनानै लायोबानो जाबाय। गुगोलाव थांदो आरो FTO प्रसिडआ येस दङना गैया तो जोङो बेखौ एसे चेक खालामनानै ला। न' जानानै थायोब्ला जोङो बांसिनै मोननायनि चान्स थाया, आरो येस जायोब्ला जोङो माने फैसाखौ मोननो हायो आरोना। गुगोलाव थांदो, जोङो PM किसान वेबसाइटआव थांनानै चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। तो लोगोफोर बयबो गावबा गाव मबाइलावनो चेक खालामनानै लादो गुगोलावहाय, जायफोरा मोनबाय थाखायोना। तो जोङो नेनोसै 18 तारिखसिम। 18 तारिखआथ' सफैगासिनो दङ। 18 तारिखआव माने बेबायदि हाबनो गोनां। तो हाबोना हाबा जोंनो बेखौ समा खिन्थागोन आरोना। आरो KYC आ निस्सय बयनाबो रेडि जाजोबखाबाय जानांगौ। जोङो गोबांथार बेबायदिनो भिडिअसफोर मोनगासिनोखा PM किसाननि। KYC खौ नांखागोन आरो बेबायदिनो लेन्ड शेडिं ना गासैबो अके थाजोबनांगोन, अब्लासो जोङो रांखौ मोननो हायो। तो जायफोरना दासिमबो जायाखै खालामनानै लादो आरो एथबां लेटसिम थाला, बयनाबो जाजोबखाबाय ना। तो जोङो खालि समखौ नेनानै थायोब्लानो जाबाय आरोना। टाइमखौ नेनानै थायोब्लानो जोङो मोननो हागोन आरो गावबा गाव एकाउन्टखौ जोङो चेक खालामनो हागोन 18 तारिखआव। तो जुदि 18 तारिखआवबो हाबाब्ला जोङो आरो आपडेट्सफोर मोनफिननो हागोन, जोङो नेनानै थायोब्लानो जाबायना। आरो लोगोसे जोंहा CM-AAA मा जाखो मिथिला, अनलाइनबो जायाखै आरो बेबायदिनो प्रब्लेम जाबाय थादों। गोबांफोरना जादोंबो जानांगौ, नाथाय ट्राइ खालामदोंमोन आरोना आंबो। आंनियाहाय जायाखै, मा जादों मिथिनो मोनलिया। तो गोबां प्रब्लेम जायो, वेबसाइटफ्रा माने बिजि बेबायदि जाबाय थायोना, सार्भार डाउन बेबायदि जाबाय थायो। तो जियानो हक लोगोफोर, खालामनो हादोंब्ला कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। ट्राइ खालामगोन आंबो। CM-AAA 2.0 जिथुनाखि गोदानै रेजिस्टार खालामफिनदोंमोन, बेवहाय 100 करि दानदों आरोना, 100 रां दाननानै लांदों। दा एप्लाइ खालामगोन, जियानो हक मोननाय मोनैया उननि बाथ्रा ना। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो चेक खालामनानै लादो PM किसानखौहाय। थाबैनो जोंहा दिनाबो फैनो थांगासिनो दङ आरो क्रेडिट जागोन एकाउन्टआवहाय। मोननो थांगासिनो 2000 मोनोना 4000 मोनोना 6000 मोनो, जोंनो समा खिन्थागोन। नाथाय मिथिनाय बायदिब्ला 2000आनो हाबगोन आरो बिनि बांसिन हाबनाय नङा ना। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।